हाय लोगोफोर दिनै जों सनानि मैगं लाना थांदों बम्बाइआव सनानि मैगं माखौ बुङो थांमोना भिडिअखौ नायलांबाय थागोन मिथिगोन दानिया फट' भिडिअ थांनाय जायगाया माबायदि नायलांदों जोंनि बायदि नायदों थांनो नायदों फट' भिडिअ जायगा बेरायनो थांनो नायदों इसका टेंशन नहीं है मेरा जूना पी कुछ पे लाया है बेसरांनि लोगो हाँ मुंबई में यहाँ केला चाय का पैसा है मेरा वहाँ का पैसा है ना लोगोफोरा बिराद फनाव बेस्थ' नालाय रायलायगासिनो ओइ माहा थांनो फनाव बिजि रायलायनो सम गैया बेहा ini lafaya bai sanani mundal jabai gila lafa बहुत जानो लुगैनानै नागिरबोदोंमोन मानसिफोरा बनायखाय जा मोनो होननानै फैदोंमोन गैया जोबबाय खानाय नंगौना नै मुम्बाइ जायगायाव बिदि बारि हाग्रा दं बेसे नायना ला लोगोफोर नैबे अमा बायदिया बहुत बायो माबा खायालै माबालै होनबाथाय नैबे इनो आसला हाथायावसो आं खाबाय नै बेलाय नैया नै लाफा मैगं खादो मुम्बाइ जायगायावबो लाफा मोनोलै लोगोफोर नायना ला नै सोरबा जानोबा इ जायगायाव फै सोर बुंगोन बेखौ बुंबाय होननानै नै हाग्रा बेसे दङ नायना ला फै जों बेयाव थानानै ओरैबायदि नांदोंना आसामाव दं ना न'आव दं मुम्बाइआव दं हमनो हायाखै खानोसै जों दायो अमा बिबार बारबायबो बुस्थुआ अमा बिबार बारबायबो बिबार बारदो बहुत फिसा फिसा लाफाया खिन्थु बेयाव बहुत सना जाना दं लाफाया मुथासेयाव 30 टाकानि नैबेनि बिगोमाया साबो गैया बेजों लांफैदो आं खख्लासे लाबाय बिगोमाया साबो गैया गथ' गसो मुथासेयाव 10 टाकाना पुरा दाम माथो दाबसे खमायदो ए 3 किलो मेरा कम है बस नहीं आंने सब कुछ लाबाय दो मुठी मौसे 2 मुठी हो गया लोगोफोर दिनैनि लाफा मैगं खानो थांनाय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।